बड'फानि मुसुखायाव बिबार बावजेनगिरि महरै हांख्रायनाय बायदि सौफैनो हानाय डक्टर सुबुं बसुमतारी सार बिथां इउएन एकाडेमिनिनो डाइरेक्टर सार कृष्ण गपाल बसुमतारी बिथां इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि मानगोनां राजकुमार नार्जारि बिथांखौबो बिबार बावनो थाखाय गुरै खावलायबाय क'क्राझार लोकसभा बियाबनि एनडिएनि बिजाथि मानगोनां जयन्त बसुमतारी बिथांखौबो बिबार बावनो बे समाव खावलायदों दुलाराय प्रेस आफादनि बारग' गाहाय नेहाथारि बारग' एमएलए सार परमेश्वर ब्रह्म बिथांखौबो बिबार बावनो थाखाय गुरै खावलायबाय आरो बेवहाय सौफैनो हानाय गासै जोंनि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोन फारियै गुदि फोरोंगिरि गौथुमनि लोगो आफादगिरि मानगोनां बिथां गाहाय नेहाथारि आरो बर' थुनलाइ आफादनि गुबुन गुबुन मिरुनि दैदेनगिरि बिथांमोन आरो दुलाराय प्रेस आफादनि बोसोनगिरि मानगोनां खुंग्रा स्वर्गीयारि बिथांमोनखौबो बिबार बावनो थाखाय गुरै खावलायबाय खरा सानजाखौ मेथाइखौ रोजाबनो थाखाय खावलायबाय हेलौ हेलौ Sudah berat di stok kantor nih.